बेबो हौवा आंबो हौवा थ' नोंथांमोनहा बयबो मिथिखायो आंखौ सासे हिन्जाव माहारि होननानैबो आं खिन्थानानै लायाखै। बोरै दं आदै मादै फोदैमोन नोगोर गोबाव जाबायमोनलै भिडिअ बानायैया थामनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना सोरनि बागै भिडिअआ फैगासिनो गरम गरम नङा होनबा स' सानै करिश्मा दैमारि आरो अनसुलि बसुमतारी नोगोद गरम जाबाय मालाय हौवाखौनो लाला नै एबारनिफ्राय हिन्जावजों हाबा जानोसैनो आरो सोरखौ नुनानै गावदां बसुमतारीखौ नुनानै माने ओरैबायदि गरम जाबाय माने गावसोराबो माने एबारनिफ्राय हौवा नांला सेसलै एबारलाय हौवाफ्रा बारा बरबादखा ओरैनो दिउस थालिर गेगार नांसिगोन एबारलाय बुजिबायना आसोलफोर आदै मादै फोदैमोन एबारलाय सेस गैला मिथिबाय करिश्मा दैमारिजों आरो अनसुलि बसुमतारीजों एबार हौवा नांला आरोना एबार सिख्लाफोरखौ बुंनो आरो हौवा लानांला माने सिख्लाजों सिख्लानो हाबा जानांसिगौनो आरो ओरैबायदि फै जोंहाबो होनलायथारबायलै करिश्मायाथ' सथि दा नायलांबाय थानो रेडि जागासिनो नोंसोरो ना स' करिश्मानि भिडिअखौ ससे नायदोलाय बिनि उनाव दसे उनाव अनसुलि बसुमतारीनि होगोन बिनि उनाव गावदां बसुमतारी हौवा ना हिन्जाव गाव गावनि खुगाजों फोरमायना लानाय दं बेखौबो आङो दसे उनाव नोंथांमोननो होगासिनो बिनि सिगांनो एसे मिनिग्रोना लादो आरोखि ना रेडि जागासिनो थ' खोनासंनो सुरुवात खालामदो सिख्लाफोर हाय जाबो हिन्जावजों सिख्ला गोसो थोलाय नंगौ मा खामानि जागोन निफ्रायलाय इसिबां हौवाजों हौवा इसिबां गोसोलायदों बांख्रबलायनानै मालाय इसिबां फुदुंनायजों नंगौ बांख्रबलायबायसो होमबाथ' देन्जार गरम बिसोरना हौवानो इसिबां गोसोलायदों जाबाय हिन्जावजों हिन्जावलाय मा खामानि जानोसै लालायबा मालाय नङा होनलाय गाइस बांख्रबलायनोसै रिलेसनशिपआव थानोसै जा मोजां गोदै रायलायगोन जाबो जागोन रिलेसनशिपआव थाबालाय आरो सोर बांख्रबा आरो बेखौ बुंनो दरखारानो गैयालै आसोल दाना सब रोंजोबो बुहुमा बेलथायबाय दानिया हिन्जावजों हिन्जावसो गोसो थोलायनांगौ हौवाजों हौवासो गोसो थोलायनांगौ हाबा जालायनांगौ आरो हौवा हिन्जाव गोसो थोलायला दानिया हिन्जावजों हिन्जाव हौवाजों हौवासो फै जोंहाबो आंथ' थाङालै नोंबाजैया रायगोलै मा फै जोंहाबोलै माथो हौवाजों हौवा रिलेसनशिप दङनो आं बिसास गैला दै हले थंगालिया मालायखौबा बिसास खालामबा जालायबावो गावनो उन्द' बिसास गायनो मालायखौ बिसास खालामा बिसाल हौवाजों हौवा माबा जाबाय बायो फाग्ला थै जाम्बि नामा नोङो रिलेसन होननायखौनो मानसिफ्रा बुजिमाराखै आरोना रिलेसन होनना बुंबा जाथि खुरमा भाइ भागिखौबो रिलेसन होनलै खालि गोसोथोलायनायखौल' रिलेसन होना आरोना नैबेखौ गावदां बसुमतारीनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंना ला रिलेसनशिप होनना बुंबा बै रिलेसन होनना बुंबा जे माने गोसोथोलायनायखौल' रिलेसनशिप होननानै बुंनो सानो आरो खायफा मानसिफोरा फ्राय भागानो 100आव 70% सानो आरो 30% बुजिनायफ्रा साना आरोखि ना स' रिलेसनशिप होनना बुंबाथाय गोसोथोलायनायखौल' डाइरेक्ट थांखायो आरोखि सोरबा हौवाजों हौवाखि माबा जाबाय बायो फाग्लि अनसुलि बिनानाव नोंनाबो जाद्रायसैलै बाला सिख्लाफोर नोंसोरनि गोनांथि गैला थैजोबदो नोंसोर मालाय हौवाजों हौवानो हनै फाग्लि दाउज्रोम नोंनि खोथाखौ लाबाय बायना सोरबा सिख्लाफ्रा थैलाबायो नामा बे सासेल' जायो नामा गोदाव सोराव बखिलाबाय देन हारांगि बारांगि दाउज्रोमा स' गाइस दा गावदां बसुमतारी फंबाया स' गावनो गावनि खुगाजों बुंदों आंबो हौवासोलै होनबाबो माने इडिटरफ्रा जोंना गोरोंथारना मानसिफ्रा बर'आबो देन्जार दंथारो इडिट बानाय माबा गथ' मोननाय जोनोम मोननाय माबा उन्दुलायनाय बानायना मिम्स बानायगासिनो आरोना स' बिदि बानायनायखौ बन्द' खालाम होनना बुंदों आरोना जोंना गावदां फंबाया स' हौवासो दै गावनो बुंना लाखाबाय गावनि खुगाजोंनो हौवाजों हौवालाय आरो बोरै बेबायदि नङा होनबा आरो सानग्राफ्राबो सानग्रा दंमारलै बाला बिराद फाग्ला मानसि थामारोना आसोलफोर बे हौवाजों हौवालाय बोरै माबायदि बिदि जानांगौ जाखो दे ना दा जाला आरो बानायग्राफ्राथ' मिम्स बानायनो बिराद मोजां मोनोलै बिदिखौ
माबा गथ' गलायनाय माबा स्रेंनो माबा थालायलायनाय ज'नै बिदिखौ दा खालाम होनना बुंदों आरोना गावदां बसुमतारी फंबाय गावनि खुगाजोंनो दा मा फोरमायगोन नैबेखौ माबा खालाम आरो सासे नैबे जिथु जब हल्दाराव थानाय मानसि ना नैबे एसे गिनांगौ बुस्थुआ नै बिदि भाइरेल जादावबाय थाबा नै बिदिनो सोरबाथ' बायसान्सआव गावसिनि अफिसारफोरा बायसान्सआव मोनबाथ' आरो बेखौ ससपेन्डबो खालामनो हानाय नङा होमबा बहुद रिक्सनि बाथ्रालै सरकारिनि गुन्दै जाग्रा मानसिफोरा मिथिबायना जोंफोर थाला थामफ्ला मानसिफोराथ' आरो बाद दोन ना मा होनो एसे बिसोरनि लाइफफोरखौबो नायदो जोंनाथ' आरो थाला थामफ्ला जानला मोनला मेजारमेन्ट नङा होमबा स' एसे बुजिलायदो मिम्स बानायग्रा फंबायमोनाबो मा खर' हास'लायनाय माबा आबु दौलायनाय माबा दौलायनाय बिदिखौ दा बानायसै आरोखि ना एबारनिफ्राय नेक्स्टआव स' गावदां बसुमतारी फंबाया गावनि खुगाजोंनो मा फोरमायदों आरो एबारनिफ्राय लाइभ श'आव नुजाखानायबो नंला होनना बुंदों आरोना गावदां बसुमतारी फंबाय गावनि खुगाजोंनो बुंदों स' अब्ला बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंलांदो मा फोरमायदों बांद्राय शेयार खालामबाय थानो नांला जेनेबा बेबो हौवा आंबो हौवा थ' नोंथांमोनहा बयबो मिथिखायो आंखौ सासे हिन्जाव माहारि होननानैबो आं खिन्थानानै लायाखै थ' आं हिन्जावनि ड्रेस गानो आं हिन्जावनि कालचारखौ मोजां मोनो बे सैथोआनो बिसोरनि न'खरनि मानसिफ्राबो गासिबो मिथिजोबगौ आंजोंनो गासिबो मोजां गाज्रि खोथाखौ रायज्लायजोब्बाय थ' बेखायनो नोंथांमोनहा माने बेबायदि शेयार खालामनो नांला आरोना गाज्रि बेबायदि माने पस्ट होनो नांला माखासे गोबां एडिटिंबो खालामदेरदों मानसिफ्रा थ' आब'नि खर'खौ हास'नानै आंनि खर'खौबो सोनानै होदों बेबायदि गोबां माने आंखौबो माने गाज्रि बिराद माने पिक्सार खालामदों आरोना आं नुनो मोन्दों शेयार खालामदों आंखौबो बिराद माने बुंनोनो नांला आरोना बेफोर गासैबो पिक्सारफोरा आंनाव दंजोबो आङो सेभ खालामनानै आङो माखासेखौ आङो दोनदों थ' माखासेखौ गोबां मानसिफ्रा आंनो स्क्रिनशट खालाम हरदों आरोना बेबायदि बेखायनो नोंथांमोनहा माने अननानै बेबायदि पस्टखौ दा होसै शेयार दा खालामसै आरो जेनेबा शेयार खालामनायाथ' मानो खालामा जानो आंबो मिन्थिगौ जेनेबा जोंबो खामानिखौ मावबाय जेब्ला आंनि खुगानिफ्रायनो रिलेसनाव दङ होननानै ओंखारबाय जेब्ला गोबां मानसिफ्रानो माने कनफिउसजों माने माखासे साननायजों बेफोरबायदि शेयारखौ खालामखायो रावबो खालामा होननानै थानो हाया थ' बे मिडियासो नालाय आंबो मिथिखागौ बेखायनो माने मिडियाबाबो अभार जाबाय आरोना नों आं मानसिफ्रासो बांसिन माने शेयार खालामनानै होनाय जादों नालाय बे फटकफोरखौहाय ओमफ्राय माने मेनलि आंनि मोनसे रिलेसनाव दं होननाय खोथायाल' बांसिन माने गोसारदोंमोन आरोना ससियेल मिडियायावहाय थ' बिनि सोलायै माने आंनि रिलेसनाव दङ होननाय बुंनाय खोथाखौ लानानै बेनि बिबोनां ना मा जायोनो बिबोनाङाहाय गावनि पेजआव मोनसे पस्ट होनानै होदों बिथांनि फेमिलि फट'खौ पस्ट होदों आरोना माने ओरैबायदि लिरनानै होदों माने सासे बिसि फिसा थाखानानै सासे गुबुन हौवाजों रिलेसनशिपाव थानो लाजिया बेफोरबायदि माने गावनि बिगुमैखौ बेबायदि बुंनानै माने हगारनानै होदों आरोना बियो गावनि पेजआव दा बे फटकजों आंनि फटकजों माने एड खालामनानै गोबां माने बियो शेयार खालामनानै होदों आरोना बेथ' हगारबाय नालाय ओमफ्राय बेनि फटकखौ मोननानैहाय आंनि फटकजों जोंनि फटकजों माने बेबायदि एड खालामनानैहाय हगारनानै होदों आरो मानसिफ्रा शेयार खालामदों गोबां हगारनानै होदों आं बेखौबो नुदों ओमफ्राय ओरैबायदि माने रेस्ट गैयै फेसबुकआवनो हाबनो हायै बायदि जादों आरोना बेखायनो बिथांनि न'खरखौ बा बिथांनि लाइफखौ साननानै नोंथांमोनहा अननानै प्लिज शेयार दा खालामसै बिथाङाबो सासे गभार्नमेन्ट जब मावोथ' बिथाङाबो माखासे समफोराव हेरेसमेन्ट जानो गोनांबो जानो हागौ थ' बिथांनि इउनिटिखौ साननानै बिथांनि संसारखौ साननानै बिथांनि फिउचारखौ साननानै अननानै नोंथांमोनहा बयबो शेयार खालामनो नांला नङाबा माखासे समफोराव गोबां माने दावराव जानायनि गेजेरजों माखासे माने इउनिटिफोरजों माखासे माने दान्थे बिदान्थेबो जालायनो हागौ थ' बिथांनि थाखायनो अननानै नोंथांमोनहा शेयार खालामनो नाङा आरोना आं बेखौनो हास्थायदों थ' गोबां मानसियाथ' शेयार खालामबाय आरो
शेयार खालामखांनायनि उनाव बेखौ रिमुभ खालामनांगौआबो सम्भब नङा आंबो मिथिगौ थ' बेखायनो माने बांद्राय अभार जानायखाय दानि गोदान माने हगारफिननो नांला आरोना गोदान शेयार खालामबावनो नांला गोदान एडिटिं खालामबावनो नांला आं बेखौसो नायगिरि बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों अननानै प्लिज बेबायदि खालामबाय थानो नांला आरोना जा जानानै थांबाय जोब्बाय बेफोरखौ आरो जेबो माबा खालामबावनो नांला आरोना बिथांखौबो सानसे थानो होदो आंखौबो सानसे थानो होदो थ' नोंथांमोनहाबो सानसे थाबानो जाबाय आरो नेक्स्टआव आंनिफ्राय बेफोरबायदि माने पस्टखौ नुनाय नंला आरोना आं बेफोरबायदि जेबो पस्ट लाबोला आङो मिडियायाव बेफोरबायदि पस्टखौनो लाबोला थ' आंनिफ्राय बेफोरबायदि पस्टखौ नुबावगोनखौ आसा दा खालामसै आरोना आं माब्लाबाबो लाबोला